हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय ओमफ्राय दिनै आहा फिसालानि पेरेन्ट्स मिटिं दंमोन थ' स्कुलाव थांबाय स्कुलनिफ्राय फैनानै 8 बाजियैनो माने थाब दखानाव थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मा थाब लाबोखो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै लोगोफोर नैबे थाबखौ नाय माने सासे मानसि अर्डार खालामदोंमोन आरोखि ओमफ्राय आं बिराद फसायबाय थाबखौहाय फसायनानैहाय लानानै फैबाय आरोना आङो नै बिराद मोजां मोनदों आं बे थाबखौहाय गिदिरनो गुदुं दंखायो नै बे मोनसे ओमफ्राय आउट ओमफ्रायहाय नैबे मोनसेबाव आरोना लोगोफोर सेम बियो नैबाव दोननोसै आं नैबाव पार्मानेन्ट फुल गायनो सानदों आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय नैबे फिसा फिसा आरोना बे किउट बेखौ मोननै लानानै फैदों बेखौ मोननै लाबाय नै ओमफ्रायहाय नैबे मोनसे आरो बेयो बांद्राय माबा नङा गोथौ नङा आरोना दाब्ले नैबेलाय माबायदि नुदों नोंथांमोना सिजन फैबायना फुल गायनाय बोथोर थाबफोराबो दाम जायो आरोना आं हारसिं थांनाय नालाय लोगोफोर ओमफ्राय गंसेयाव 30 थाखा लाबाय आरो नै बेबायदि बेखौ गंसेयाव 30 थाखा लाबाय ओमफ्राय नैबे फिसाखौहाय गंसेयाव 25 थाखा लाबाय आरोना जरा 50 थाखा ओमफ्राय नैबे गिदिरा नैबेयो 100 थाखा आरोना लोगोफोर गंसेयाव 50 करे थ' बेखिनिखौनो शेयार खालामनानै आंनि बे मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय